Besar, besar. Ini besar, beang. So guys, train negasin dong. So gobaawni unaw dini Kokrajhar guys man. So description naw mobile number dong, WhatsApp group dong join jade are linkfornani ma bedor jahorde. Muisri bedor jahorde. Boरमा bedor jahorde guys. लोड़ा लोड़ा हमारा ले डमसी जो है जिराय बायने फाइनली गाखोबाय गाइस मन फार्स्टली दाबाय एक नम्बर गाखोबाय पूरा माने बिजोंलाय माबा मोनसे आबाथाय बिजों इम्पार खालामनो राङो आरो पास्ता सो फाइनली दायो आं मोनफैथ'बाय रङिया स्टेशन बेनिफ्राय माने बेनिफ्राय मोनसे चेन्ज खालामनांगौ ट्रेना लेंबायना लेंबाय माखासे दङ 10 जनसो ओरैहाय थाबोबाय दासिम माने कन्टेक्ट जाथ'वाखै बाबुमोनजोंहाय बिसोरो इथिं दङ आरो दा लोगो मोनगोन ट्रेनावहाय बुरा सफैजोब्बाय नै सेंग्राफ्रा स' गाइस दायो आं रङियाव दङ बे बाजियाव फैला ओंखाम जानोसै आरो दा फार्स्ट टाइम बाजियाव फैदों जुदि टेस्टआ मोजांब्ला नेक्स्ट टाइम बावनो पुरा जाग्लिलांखानोसै आरो ना गाइसआ स' गाइस जाखांबाय जाजायो थिगानो गाज्रि नङा माने जथेस्थ' मोजां आरो बर'नि हटेलावथ' साफा जाखायोना थ' बेखायनो जाफै नोंथांमोना फैयोब्ला नैबेजोंहाय ओरैहाय रङिया टाउन थांलायनाङा डाइरेक्ट फैयोब्ला नैबे आर्मिनि बायदिसिना ड्रेस फानग्रानि नैबे गोजौनानै जाबाय बाजै हटेल गाइस ओइ पिक्सार दङ नै बे जाबाय जंसन गाइस बेनो जाबाय रङिया ओरैहाय दङ हेन्डसाम बयस बिराद काश्मीराव थाग्रा आथिखालनि दारियानो आच्छा सानबेसे जामारगोन ट्रेनिंआ बुंदो जोंनिया साननै ओरैहाय नै भिउआ ओरैबायदि मोजां नै फायरोनायाव आखाइया जौबाय दाखालि गुलि नांबायना गुलि नांनाया देर जानानै दांलाजिलै इन्ट्र' होनांगोन साफा नुवानो दा जोङो नर्थ इस्ट ट्रेनखौ नेगासिनो गाइसमोन दासो बायहाथा मोनदों डाइरेक्ट जों क'क्राझाराव लेन्ड खालामसै नामा औ माथो बिरगोनसो जोङो बिराद गोबाव जाबाय क'क्राझार थाङिया नै जासिनदां जे क'क्राझार मोनहैबाय नैबेनि पार्टि आं बावाखै ओंखारजोब्बाय नै टिमा गासिबो गाइस फाइनाली क'क्राझार सफैबाय ओरैहाय नै ओंखाम फैनाय जाला गथ'फ्रा सेस पुरा जाला माने उन्दुनो ओंखारबाय ओंखाम उखैबावबाय आङो माने दा क'क्राझारावहाय बाजै हटेलावसो जाखावलांसै बेनिफ्राय लागातार बेरायनोसै स' एन्जार जागोन नायलांबाय था नोंथांमोना दासान्दि क'क्राझारनि भिउआ बे आरोना गाइसमोन सफैलायबाय देशआव बेंग्राफ्रा जाम्बाफ्रा माने अबस्था गैला मानसिया ओंखारबाय दा लोगोफोर थाबायगासिनो दङ ओरैहाय जों थाहैथ'ला जोंना ओरै थासिगोन डन बस्क' सेरावहाय गाइसमोन आर दि लड्सआवहाय थाना मोनगोन आरो जोङो खायसे हमस्ट्रि खायसे पिके मोनथाम दङ फेसिलिटिस दा बबेयाव जों थायो डिसाइड खालामबाय आङो आर दि नै गाइसमोन बेयाव जोङो गोदो बेवहाय रेलवे ब्लकेट खालामोमोनलै गोदो 2013, 14, 15, 16 हालागै बेवहाय बिराद फैनो मोनबाय आं फाइनालि सफैबाय क'क्राझाराव एसे टाउना एसे लांदां जादों माथो अखा हागोनखाय नै रायजोफोर जों बेयावनो थागोनलै आर दि लड्सनो दा फैबाय सफैबाय फाइनालि आर दि लड्स बांलाया ओरैना बै दा जोङो बांलायाव गाखोबाय गाइसमोन अ गाइस फाइनालि आर दि लड्सआव सबसे टपाव थाबाय नै क'क्राझारा बेबायदि भिउआ तो गाइस दायो आं लकेसनाव सहैबाय आरो भिडिअ खालामला आं लकेसनाव खालामसै स' फाइनालि ओंखाम जाहैसै आं गाइसमोन उखैनो हाथारलालै गैला जाला बेबा हाला नों ओंखाम उखैना उखैयाखै besar besar ini besar beang ओरैहाय काबिर सिं दुखु जादों मानोबा हार्ट ब्रेक मानो थाखाय
आपलोड खालामदो बेखौ आपलोड खालामगोन दे बुंबाव एसे बुंनानै हो जों दायो माने ओंखाम जानो थांसिगोन आरो ना मा जागोन दे ब्रेकखौ ओंखामजों ओंख्रि दं दालि दं लाब्रा दं अमा दं दाउ दं ना दं मोनसे जिनिस गैया संख्रि दं बानलु दं मोनसे जिनिस गैया डाइरेक्ट 100% मा खोथा गांजेमा बाथोन अ गोथाव बैयावसो जानाया बेथन मोनैनि बे जाबाय कालचारेल कमप्लेक्स बेलाय फांखा दंखायो ओरै मोजाङै जादों अमा लाबाय नों आं नै दाउ लाबाय लकेल दाउ लाबाय लकेल दाउ आयु आं अमाजोंबो एकदम सोमोन्दो गैया फुरा अमा मानो बुथारजों गोसो जायो आरो दा नै क'क्राझाराव अखा गलायबाय मेन धिरबिला फुरा लोमखावजोब्बाय नै बिसिम सहैबाय नै हाबनो नागिरबाय 100 थाखा लायो 200 बारायबाय GST लायो दाना नैबेनो मेन गेट दा फाइनालि जोङो सफैबाय लकेसनाव ओरैहाय नै नाव जावनो हागोन बोरायनायसोलै नावा बेयावलाय मा फुजा होयो दा नै लोगोफोर दायो जुलाइनि 15 दा नै टाइमा जाहैबाय 3टा दा अखा हानानै दैया देरजोब्बाय आरोना नै धिरबिला बैखौ लोमजोब्बाय बे गोदान फैब्ला लोमाखैमोन आरोना फुरा लोमजोब्बाय नै दायो फैनाङा दायो फैनानै जेबो लाब गैया फैनाङा जायगाफ्रा गाज्रि माने हाब्रु गोजा ओमफ्रायहाय दैबाना गोजा मोजां स्पट गैया दायो थ' फाइनालि गाइस न'आव थांसै माने रुमाव थांसै आरो रुमाव थांनो सिगां गौरां पार्कआव कफि लोंग्रोनोसै बेनिफ्राय आं क'क्राझारावहाय सप्तासे उनाव फैफिनसिगोन 2 months गाहाम थानो हागौ आरो एसे गोबाव थागोन एबारो दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोब्बाय बेनिफ्राय गौरां पार्कनि माखासे सिनारिखौ दिन्थिसै दे स' दा लोगोफोर जोङो फ्लाइअभार ब्रिज मोनबाय गोदानखौहाय ओमफ्राय केमेरायाव फैफ्लाङोब्ला गाज्रि मोननाङा दे मानोना बेयाव गोबां कापल्सफ्रा लाइन मारियो नालाय एक्स बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डबा नुलायोबा रागा जोंनो हागौ थ' लोगोफोर आङो माने गौरां पार्कआव थांथ'ला माने मेंबाय स' बेयावनो फोजोबसै भिडिअखौ दा मोजां आरो ब्रिजआ बेनो आरो मोजां टाइम पास खालामनो हायो नोंथांमोना मिथिखागौ बयबो क'क्राझारनि फ्लाइअभार होनोब्ला स'